खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिसि सोरखारनि इसि मेलाव लाबाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एबा सोरखारि साख्रिनि आनजाद लिरनो मोननायनि मोनसे मोजां खाबु। क'क्राझारनि आइटि पार्क स्वामी विवेकानन्द इउनिभारसिटि क'क्राझाराव बिटिसि सोरखारा खालामसिगोन अनलाइन एग्जाम सेन्टार। बे बारनिफ्राय आसाम सोरखारजों खुंजानाय गोबां रोखोमनि आनजादफोरखौ लिरनो थाखाय तेजपुर, गुवाहाटी, लखिमपुर, जरहाट बायदियाव थांनो गोनांथि गैलिया। बे समाव बिटिसि सोरखारनि नाजानायाव गिबि खेबै बिटिसियावनो एग्जाम सेन्टार गायसननाय जागोन। मख'नो गोनांदि मैया इसि मेलाव थिरांथा लाबाय। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मैया इसि जथुम थामहिनबा बिटिसि सोरखारनि मावफुं जथुम खुंनाय जालाङो आरो बे मावफुं जथुमाव गोबां गोनांथार थांखि आजावो। जेरै माखासे थांखिफोरा एमसिएलएफोरनि बेथनखौ 30% दाननायनि थांखि, बिसायख'थिनि रादाय बादियै हा पाट्टा होनायनि थांखि, मोसौ हाथाइ बेखेवफिननाय, मोसौ हाथाइ गायसननायनि थांखि। मख'जाथावदि क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेट कनफारेन्स हलाव खुंजानाय काउन्सिलनि मावफुं जथुमाव गोबां गोनां थांखिफोरखौ आजावना लायो। बेनि गेजेरावनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जानाय बे जथुमायाव बड'लेण्ड ओनसोलारि एबा बिटिसिखौ गोहोम खोख्लैनाय गोबां जौगाथाय आरो खुंथायारि जेंनाफोरनि सायाव सावरायनाय जालाङो। मेलनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङाबो बुङो दि काउन्सिलआ गेजेर सानजायाव सोलिबाय थानाय दाङाबाजिनि जाहोनाव सोमजिनाय रांखान्थियारि जेंनाफोरखौ नोजोर होनानै एमसिएलएफोरनि सोद्रोमाफोरनि बेथनखौ 6 दाननि थाखाय 30% खमायनो थांखि लादों। बिथाङा बुंबावोदि काउन्सिलआ रांखान्थियारि बिथिंफोरखौ बांहोनो आरो आबादारिफोर आरो फालांगिरिफोरखौ मुलाम्फा होनो थाखायबो गोजाम मोसौ बाजारफोरखौ फोथांफिननो आरो गासै ओनसोलाव गोदान हाथाइफोर गायसननो थाखाय थिरांथा लाबावदों होनना बिथाङा बुङो। बैसोआ बोरायो नाथाय गोसोआ बोराया। 61 बोसोर बैसोआवबो थामथि खेबनि थाखाय हौवा गोदान जानो ओंखारबाय बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आमिर खानआ। फैगौ 5 जुलाइ खालाराव गावनि मोजां मोननाय गौरी स्प्राटजों जुलि जागोन फावखुंगुर आमिर खानआ। मख'जाथावदि मुंदांखा फावखुंगुर आमिर खानआ थामथि खेबनि थाखाय जुलि जानो थांगासिनो दं। हाबानि कालार आरो सान थि खालामखाबाय। आमिर खानआ बे बोसोरनि जुलाइ दानाव थामथि खेबनि थाखाय जुलि जागोन। आमिर खानआ गौरी स्प्राटजों जुलि जानायनि लाहार फाहार खालामनो जागायदों, जायजों बिथाङा गोलाव समनि रमान्टिक सोमोन्दोआव दंमोन। खौरां बिजोङाव फोसावनाय खौरांनि बायदिब्ला आमिर आरो गौरीनि जुलिया फैगौ 5 जुलाइ 2026आव जागोन आरो बे हाबाफारियाव मोन्नैबो नखरनि बाय बाहागिफोरा नुजाथिगोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बिसोर गावनि न'आवनो जुलिखौ थि खालामनाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आमिर आरो गौरीया बोसोरसेसो नखर बादि जयै थानायनि उनाव बे थिरांथाखौ लादों। बेखौ लानानै जयै मोनसे गोजोन जिउ खुंनो हागोन। बावैसो सिगां मोनसे मोगा-मोगियाव आमिर खानआ बेबादि बुंदोंमोन दि गावनि जिउआव गौरीखौ मोननानै बियो गावखौनो खाफाल गोनां सानदों आरो बियो बेजों जोबोद गोजोन मोनो आरो फोरमायोदि बिसोर सानैजों जोबोद खुसि दं। 61 बोसोर बैसोनि आमिर खाननि थामथि खेबनि हाबानि थि खालामनाय सायाव ससियेल मिडियायाव दासान्दि गोबां सावरायजानाय जागासिनो दं। साउथ दिल्लीयाव गिख्रंथाव जाथाय। गंसे रेस्टुरेन्टआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सा 21 सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला खोला दिल्लीनि मालविया नगर ओनसोलाव गंसे रेस्टुरेन्टआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो सा 21 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। बिबानगिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि गेजेराव गोबां सुबुंफोरा गुबुन हादोरनि नोगोरारिमोन होननानै साननाय जादों। अर खोमोरग्रा हान्जा आरो इमारजेन्सि हान्जाफोरा जाथाय जायगायाव जाथाय जानाय लोगो लोगो सहैदोंमोन आरो रैखाथि होनाय हाबाफारिखौ जागायो। मावख'आरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै, जेराव मानि थाखाय बेबादि गिख्रंथाव अर खामखो। सोरखारा साफ्रोमबो आइजोफोरखौ आत्मनिर्भर आरो उदां खालामनायनि थांखिजों मोनसे गोदान स्किम जागायदों। बे स्किमनि मुङा अन्नपुर्ना यजना। 25 बोसोर बैसोनिफ्राय लानानै 60 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय गासैबो आइजोफोरा बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे स्किमनि सिङाव सासे आइजोनो दानसेयाव 3000 रां होनाय जागोन। बे स्किमनि थाखाय
अनलाइन आर'जलाइया 1 जुननिफ्रायनो जागायदों। बे आइजो अनसाय मावथांखिखौ वेस्ट बेंगल सोरखारा जागायदों। बे आर'जलाइखौ फैगौ 90 सानसिम आइजोफोरनि थाखाय खुला थागोन होननानै गिबि मन्त्रि शुभेन्दु अधिकारी सोरखारा थिरांथा लादों। सोरखारि साख्रिआवलाफोर एबा साख्रि मावग्रा टेक्स होग्रा आइजोफोरखौ बे स्किमनिफ्राय एरख'नाय जादों। स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनाय समाव आइजोफोरा आधार कार्ड, रेशन कार्ड, भटार आइडि आरो फट' बायदि जमा होनो नांगोन। सोरखारा थि खालामदों दि बे रांखौ दानफ्रोमबो 3 अक्ट' खालाराव आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनाय जागोन। फैगौ 90 साननि थाखाय सोरखारा अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो आर'जलाइ होनाय हाबाफारिखौ खुला लाखिदों। पाकिस्ताननि रैखाथि हान्जाया थांनाय सप्तायाव गोजोनै थानाय बलुचिस्तान हादोरसानि क्वेटा नोगोराव ट्रेनाव उदखारिफोरनि बमा बेफ्रुहोनायनि जाउनाव गोबां सुबुंफोरा जिउ खहा जादोंमोन। बेनि खिथेरै सा 17 सन्देह गोनां उदखारिफोरखौ बुथारनो हादों। 24 मे खालि क्वेटानि मोनसे स्टेशननि साखाथियाव शटल ट्रेनाव सन्देह गोनां गारिजों सुइसाइड गाग्लोबनायाव 3 रैखाथि हान्जाजों लोगोसे खमैबो सा 16 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बेनि खिथेराव पाकिस्तान मिलिटारिनि इन्टार सार्भिस पाब्लिक रिलेशन थामहिनबा ISPR नि बादिब्ला जाथायनि उनावनो रैखाथि हान्जाफोरा बलुचिस्ताननि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां इन्टेलिजेन्स बेस्ड अपारेशन खालामनानै सा 17 उदखारिफोरखौ बुथारनो हादों। ISPR नि बिबुंथिनि बादिब्ला रैखाथि हान्जाया मस्तंग, नुस्की, जेहरी, कुचदार आरो केसआव खालामनाय अपारेशननि समाव गोबां उदखारिफोरनि थाग्रा खुलिफोरखौ गोख्रोङै नोजोर होनाय जादों आरो उदखारिफोरखौ गाग्लोबदों होनना खौरां मोननाय जादों। ISPR बेखौबो फोरमायदों दि रैखाथि हान्जाफोरा उदखारिफोरनिफ्राय हाथियार, बारुद, गोबां बिबांनि बेफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हादों आरो इम्प्र'भाइज्ड एक्सप्ल'सिभ डिभाइस थियारि खालामदों। बुथारजानाय उदखारिफोरा बे ओनसोलाव गोबां उदखारि खामानिफोराव लोब्बा दंमोन। ISPR बुंबावदों दि आद्रा थानाय उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव नागिरनाय हाबाफारि एबा अपारेशन खालामनाय हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दं होनना रिपर्टआव फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्लानि कुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय दागसिनगाव गामिनि थागिबि टेङा नार्जारिनि आंगो फिसाजो रुनिकाता सभाराम बरगयारी गोजौसिन गेजेर फरायसालिनि फरायसा रुबिता नार्जारिया मैया थामहिनबा 2 जुन अक्ट'नि मोनाबिलि 7 रिंगासो समाव गावनि बेसेनगोसा जिउखौ फोजोबनानै लायो। अनसुलि फरायसानि अबथिरा जिउ खोमानानै लानाय जाथाया ओनसोलनाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। रायजोआव फिन लाभ जेहादनि जाथाया सोराङाव फैदों। चिरां जिल्लानि बिजनीआव सोमजिदों लाभ जेहादनि जाथाय। सानै मुसलमान सुबुङा गावखौनो हिन्दुनि सिनायथि होना लांखारनो नाजादोंमोन। सानै हिन्दु लाइमोन सिख्लाखौ थांनाय मंगलबारनि मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि बिजनी रेल स्टेशनाव सानै मुसलमान सेंग्राजों लोगोसे सानै हिन्दु लाइमोन सिख्लाखौ हमनो मोननाय जाथायनिफ्राय सोराङाव फैदों लाभ जेहादनि जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजनी रेल स्टेशनाव सानै सेंग्राजों सानै उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ बजरं दोलोआ जयै थानाय नोजोराव गोग्लैदोंमोन। अजद थिखानाय बादिब्ला सानै सेंग्राया सिगाङाव गावखौनो हिन्दुनि सिनायथि होदोंमोन, नाथाय फोरमानलाइ नायबिजिरनायनि उनाव मुस्लिम होनना सिनायथि मोनदों। हमनो मोननाय सानैबो सेंग्राया चिरां जिल्लानि रौमारी गेदा बाजारनि जामिरुल आली 18 बोसोर बैसोनि आरो चुक्कुर आली 19 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोनदों। समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे दुखु गोनां सावगारि जाय नोंथांमोननि गोसोखौबो खामग्लि होगोन। मख'जाथाव दि नेपाल हादोरनिफ्राय मोनसे बिखा खामग्लिथाव सावगारिया खौरां बिजोङाव गोबां गोसारदों, जेराव 14 बोसोर बैसोनि अस्मिता तामांआ फरायसालिनि बिजाबजों लोगोसे गावनि नखरनि बजायखौबो रुजुननानै फरायसालिसिम फैनो गोनां जादोंमोन। बिमाखौ खोमानांनायनि उनाव नेपालनि बे 9 थाखोनि फरायसुलिया गावनि 3 उन्दै फंबायफोरनि जोथोन लानो गोनां जानानै फैदोंमोन। गावनि 1 बोसोर खावसे बैसोनि फंबायखौ जोथोन लानो रावबो गैयैलाय बियो गावनि सोलोंथाइखौ नागारनायनि सोलायै साफ्रोमबो फंबायखौ फरायसालिसिम लानानै थाङोमोन। जेब्ला फरायसालिनि सासे फोरोंगिरिया गुरैयै सोंदोंमोन दि बे उन्दै गथ'आ मानो थाखो खथायाव दं, अब्ला अस्मिताया गाबदोंमोन आरो सानफ्रोमबो गावनि जिउ खुंनायनि बिखा खामग्लिनाय सैथोथिखौ फोरमायदोंमोन, जेराव गोबां गथ'फोरा आनजादखौ लानानै जिंगा सिदों।
अस्मिताया गावनि फंबायफोरखौ आदार होनाय, रैखाथि होनाय आरो फेदेरनाय फोलावनायनि थाखाय जिंगासिनो गोनां जादोंमोन। बिथांनि बे दुखु गोनां बिखा खांब्लिथाव जिउ हान्थिनाय लामाया मोनसे खस्थ'नि सल'निख्रुइबो बांसिन। बे सासे सोमोनांथाव, साहसि, गोथार, अननाय आरो दुखुनि गेजेरजों सिफायनो हायै मोनसे थिरांथानि फोरमान। बे गिनो रोङै हिनजावसाया आरो बिनि फंबायफोरा मदद, खाबु आरो गोजों इयुनखौ मोननो हाथों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।